बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 12 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ फैगौ 15 आगस्टनिफ्राय आपार आसामनि ओनसोलनि गासै सोलोंथाइ फसंथानफोराव थाखो फोरोंनाया जागायगोन होननानै रनज पेगु बिथाङा फोरमायदों। कार्बि आलंनि CM तुलिराम रहांनि मोनसे हानजाया संबिजिराव 125थि सोदांनाय बिल 2019 मायथाइखौ थाबैनो पास खालामनो थाखाय नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमनानै गांसे गोसोखांलाइ गथायदों। आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अनसुंथाइ बिथांखिनि धोन लुथिनो नाजादों। सा साइबार दुथांनि हेंथायै लुक आउट नटिस फोसावदों। गिबि मन्त्रि बिथांनि नखल सागान खालामना नंखाय चेकजों धोन जाख्ल'नो नाजादोंमोन दायनिगिरिफोरा खारखोमादों। शिबानी कुमारी, लाली राउत, सानु देवी, सपना पुरकाइट आरो बिरकुमार बाउना। गोलोम बोथोरनि गुदुं बिदुंखौ सहायनो हायैयाव सासे सुबुंनि जिउ खहा जानांदों। 76 बोसोर बैसोनि पुनेन्द्र कलिताया फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो गोग्लैना थैदों होनना खौरां मोननाय जादों। मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथाङा माखासे गोनां बाथ्राखौ मख'दों। इस्ट इन्डिया कम्पानिया भारताव फैनाय बायदि खर'सा आसामाव थांदों आजमला। गिबियाव फालांगि बेनि उनाव खुंथायदारि। टफि गानग्रा बांलादेशीनि आइथिङाव असमिया आइजोखौ नुनानै आं गाबदों होननानै बे बाथ्राखौ फोरमायथिदों जयन्त मल्ल बरुवा बिथाङा। फैगौ 21 आगस्ट खालि काजलगावआव खुंजागोन अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि कनभेनसन। चिरां जिल्लानि काजलगावआव 21 आगस्ट खालि खुंजानो गोनां कनभेनसननि सायाव मिरु अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आफादगिरिया खौरांमेल लादों। गसाइगाव सोलोंथाइ बिफाननि गोहैलु महर। सानजौफुनि आदार गैयालासिनो सोलिदों गंसे फरायसालि। 11 सान हमना सानजौफुनि आदार गैया गसाइगावनि बुरिर साताम एमइ स्कुलाव। फोरोंगिरि जिनि हेंथायैबो दङ गोथौ अजद। रङियायाव एबसु आरो खौसेथि बर' सुबुं आफाद UBPOनि गेजेराव सावरायदों। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय गं 162 गामिफोरखौ BKWSCआव सोसन लानायखौ मैया एबसु आरो UBPOआ गुवारै सावरायदों। हर घर तिरंगा केम्पेइन 2022 मायथाइनि बाहागो महरै चिरां जिल्लायाव मैया लाइमोनफोरनि गेजेराव हादोर अनफावरि हादोरनां गोग्गानाय आरो सांग्रांथिखौ बांहोनो थाखाय गोबां हाबाफारि लानाय जादोंमोन। मंगलियान गोजौ फरायसालि आरो उर्बुसि ब्रह्म मेम'रियेल गोजौ फरायसालियाव तिरंगा रेलि हाबाफारिखौ खुंफुंनाय जादोंमोन। PM श्री बिजनि बान्धब HS फरायसालियाव मोनसे स्पट रायथाइ लिरनाय आरो सोंनाय फिननाय बादायलायनाय हाबाफारिबो बानजायदोंमोन। फैगौ सेप्तेम्बर दाननि 1 खालारनिफ्राय SRD फोरोंगिरिफोरा मोनगोन दान बान्था। इयुनावबो दान बान्था होनायाव जाया जेबो गोहैलु। दासान्दि सानैसो फोरोंगिरिफोरा मोनदों दान बान्था। दासिमबो दान बान्थानिफ्राय नेवसिजादों खमैबो 250 फोरोंगिरिफोरा, जेराव 1 सेप्तेम्बर खालारनिफ्राय SRD फोरोंगिरिफोरा दान बान्थाखौ मोननो हागोन होनना फोरमायथिदों। रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ अनग्रा हाग्रामा सार दङ होननानै कास्टम बसुमतारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। रोंगौथि गोनां नोंसोर रावबो गैया साननो नाङा। नोंसोरखौ अनग्रा BTSनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दङ। ओंखायनो दिनै जोङो तरुन चौहाननि न'आव फैनानै तरुन चौहाननो 4,50,000 BTSनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनायखौ जों फैनानै होफैदों। दिनै खालाइगाव ओनसोलाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालाइगाव ओनसोलाव तरुन चौहाननि न'आव दंफैयो। तरुन चौहाना देग्लाय JEE पास जानानै सिलचर NIT आव एडमिसन मोनबाय आरो बिथाङा निखावरि न'खरनिफ्राय आरो बे निखावरि न'खरनिफ्राय तरुन चौहाना सिलचर NIT आव एडमिसन मोननाय बाथ्राखौ BTSनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा खोनाहैनानै जों मोनसे लाइमोन BPFनो 4,50,000 4.5 लाख फैसा तरुन चौहाननो होफैनो थाखाय जोंखौ BTSनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दैथायहरदों। दिनै जोङो तरुन चौहाननि न'आव फैनानै तरुन चौहाननि बिमा बिफा बिथांमोननो BTSनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनाय 4,50,000 फैसाखौ जों गथायफैबाय। आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो तरुन चौहाना जेरै इन्जिनियार फरायनो थाखाय
सिलचर एनआइटिआव थांगोन बिथाङा मोजाङै मोजां मोनफ्रोमबो सेमिस्टारखौ फोजोबफैनो हाथों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जाय बिटिसिनि रोंगौथि गोनां लाइमोनफोरा बेखौनो एग्जाम्पोल ला दिनै तरुन सहाना निखावरि न'खरनिफ्रायबो रिजाल्ट मोजां पास खालामनायनि थाखाय एनआइटि सिलचर एडमिसन मोननायनि थाखाय दिनै अनग्रा दङ दिनै बिटिसिनि शिबा बिपिएफ दोलोनि प्रेसिडेन्टआ गोरिब गुन्द्रा रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ अनगासिनो दङ ओंखायनो जायफोरा रोंगौथि गोनां नोंसोर रावबो गैया साननो नाङा नोंसोरखौ अनग्रा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दङ ओंखायनो दिनै जोङो तरुन सहानि न'आव फैनानै तरुन सहाननो 4,50,000 बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सार हरनायखौ जों फैनानै जों बेखौल' लुबैयो बिथांमोनहा तरुन सहाना जि थांखियाव सिलचर एनआइटिआव एडमिसन लानो थांदों मोजां थांथों आरो मोजां जोबथों आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा जि 4.5 लाख फैसा हरदों बे मोजां खामानियाव बाहायजानानै कर्सआ मोजां जोबथों बेखौल' जों मिजिंथियो। मख'नो गोनांदि निखावरि एबा दुखिया मानसियाबो फरायनायाव जेबो सिन्था खालामनो नाङा होननानै बिक्रम दैमारि बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों। हाग्रामा महिलारि सारा सरकारनिफ्रायबो होगोन आरो पार्टि फान्डनिफ्रायबो होदों। बिनि ओंथियानो जाहैबाय दुखिया मानसिया फरायनायाव जेबो सिन्था खालामनो नाङा जाया मोजां फरायदों मोजां हायार इडुकेसन लानानै क्वालिफाइ जादों बिथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया होननानै बुंनाय जादों। बेनि उद्देश्यआनो जाबाय जे दुखिया न'खरनि सोरबा मोजां फरायसाया आं हालिया आं फरायनो हालिया आंहा जेबो न'खराव जेबो गैला आंखौ रावबो हेफाजाब होनो फैया होननाय बे साननाय मोन्दांथिखौ माने गैया खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा सरकारनिफ्रायबो होगोन आरो पार्टि फान्डनिफ्रायबो होदों। बिनि ओंथियानो जाहैबाय दुखिया मानसिया फरायनायाव जेबो सिन्था खालामनो नाङा जाया मोजां फरायदों मोजां हायार इडुकेसन लानानै क्वालिफाइ जादों बिथांमोना सिन्था खालामनो गोनां गैया होननानै बुंनाय जादों। दा बे फान्डखौ पार्टि फान्डनिफ्रायबो होनाय जादों आरो सरकारनिफ्रायबो होनाय जागोन। जायफ्रा हायार इडुकेसन JEE जा IIT ITI बिदिनो जेसेबां NIT डक्टरेट फरायनाय बिथांमोना सिट मोनखाबाय उसुबिदा जादों बिथांमोननि थाखाय पार्टिनिफ्रायबो आरो सरकारनिफ्राय गोदोबो सहाय खालामदों दाबो सहाय खालामगोन। गोदोथ' मिडिया गैयामोन नालाय बिनिखायनो नुवा दा मिडिया थानायखायसो नों आंहा नोंसोरनो दा ओंखारबाय नालाय बिनिखाय माबा जायो आरो नुयो आरो गोदोबो खालामदों खिन्थु बेनो दा जायफोरखौ जों दा फरायहोनो थाखाय पार्टिनिफ्रायबो सरकारनिफ्राय हेफाजाब होनो नागिरदों बिथांमोनानो जोंनि सम्पति नङा होमबा बिथांमोनानो जोंनि बिटिसिआव थानाय जायफोर एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमावनो होन डाक्टर लाइनावनो होन फोरोंगिरि लाइनावनो होन केमिकेल लाइनावनो होन IIT लाइनावनो गासिबो बिसोरनो मानसि जाना फैगोन बिसोरनो जोंनि खामानिखौ मावगोन बास।